खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मुंदांखा लावखार ओंखाम जाग्रा थावनि भैरबकुन्द'आव सासे सुबुङा गादलिनानै दैयाव गोग्लैनायनि थाखाय जिउ खोमानो गोनां जादों। उदालगुरिनि भैरबकुन्द'आव दावबायनो थांदोंमोन हितेश सालिहा मुंनि सासे सुबुङा, नाथाय बिथाङा दैनि सिङाव थानानै सावगारि सेबखांनायावनो गादलिनानै दैयाव गोग्लैहैदों, जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। हितेश सालिहा बिथाङा दैयाव गोग्लैलांनायनि उनाव एसडिआरएफ आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां नाजानायनि उनाव बिथांनि गोथै देहाखौ दैनिफ्राय बोखांनो हादों। बे समाव बिथाङा थैखाबायमोन। साख्रि आरो दान बान्थाखौ लानानै प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव दान्थे बिदान्थे। प्रमद बर' बिथाङा बुंथियो दि थांनाय इउपिपिएल सोरखाराव फोरोंगिरि आरो थार्ड ग्रेड पस्टनि थाखाय इन्टारभिउखौ फोजोबनानै गारबोनाय जादोंमोन, नाथाय दानि बिपिएफ सोरखारा दासिमबो एपइन्टमेन्टखौ होनो हायाखै। फोरोंगिरियाव गासै 1200 पस्टनि थाखाय इन्टारभिउ खुंनानै गारबोदोंमोन, नाथाय दासिमबो बिथांमोननो एपइन्टमेन्ट लेटारखौ गथायाखै। ओजोंहाय थार्ड ग्रेडनि बेलायावबो रिटेन टेस्टखौ आबुं खालामनानै गारबोदोंमोन, खालि भाइभाल' खुंनो गोनांसैमोन। नाथाय जों मिथिनाय बायदिब्ला रां जानो थाखाय दानि सोरखाराव धान्दा खालामगासिनो दङ। बिथांमोननि सोरखाराव फैसा गैया, जों दोनबोनाय रांजोंसो सोरखारखौ सालायगासिनो दं होननानै फोरमायथियो। जायनाखि बिथांमोनहा दा दान बान्था होनो नांगौमोन, नाथाय दासिमबो हाग्रामा महिलारिनि सोरखारा बिथांमोननो दान बान्था होनो हायाखै आरो एपइन्टमेन्टबो होनो हायाखै होननानै अजदखौ होयो। थांनाय इउपिपिएल सोरखारनि समाव होनाय साख्रिनि सायाव नायबिजिरगासिनो दं होननानै हाग्रामा महिलारिया बुंनायनि सायावबो प्रमद बर' बिथाङा फिननाय होयोदि जुदि गोहो दंब्ला थांनाय 2005 मायथाइनिफ्राय बिटिसिआव जेसेबां साख्रि होनाय जादों बेनि सायाव गासैबो नायबिजिरजोब होननानै बुंथियो प्रमद बर'आ। ओजोंहाय सिरि थायाखै हाग्रामा महिलारियाबो। दान बान्था खमायनायनि सायाव प्रमद बर' बिथाङा गाग्लोबनायखौ लानानै हाग्रामा महिलारिया फोरमायथियो दि जों रायजो राजानि खामानि मावनो थाखाय जोंनि दान बान्थाखौ खम खालामदों, जेरावनाखि दावहा जागासिनो दं आरो भारत सोरखाराबो 20निफ्राय 30% खम खालामनानै बाजेटखौ हमदों। जायनाखि हादराव मुवा बेसादनि बेसेना गोबां बांदों, बेराफारसेथिं दावहा जागासिनो दं, बेनिखायनो रायजो राजानि थाखाय जों जोंनि दान बान्थाखौ बावसोमदों होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। बेनि अनगायैबो प्रमद बर'नि सोरखारनि समाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गामिफोरखौ बिटिसिआव सोबाय, नाथाय सोनायजों बिटिसिनि जायगा आरो सुबुं अनजिमाया बारायबाय, नाथाय बे हिसाबै बिटिसिनि बाजेटखौ बांहोनो थाखाय मानो गोरोबथायाव लानानै प्रमद बर'आ फैयाखै होननानैबो हाग्रामा महिलारिया उल्थायै सोंथि खालामफिनो। बेनि अनगायैबो थांनाय प्रमद बर'नि सोरखाराव साख्रि होनाया जेबो फाइनान्सियेल एप्रुभेल गैया, जायनि थाखाय बिथांमोनहा दासिमबो दान बान्थाखौ मोननो हायाखै होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। फिन गोमानायनि खौरां। फिन सासे बिमाया गावनि फिसा आरो फिसायखौ गारनानै बहाबा खारनानै दङ। क'क्राझार जिल्लानि बिसमुरि महनपुर गामिनि सतेब बसुमतारीनि बिसि सैत्य बसुमतारीया गोमानानै दङ। थांनाय 10 जुननिफ्रायनो गोमानानै दङ होननानै फोरमायथिदों। मिथिनाय बायदिब्ला बा फोरमायथिहरनाय बायदिब्ला सैत्य बसुमतारीया गावनि रं नाम्बाराव मोजां मोननाय सेंग्राजों खारदों बा हौवाजों खारदों, नाथाय हौवाया बबेनि बेनि डिटेल्सखौ सैत्य बसुमतारीनि असे फिसाय सतेब बसुमतारीया मिथिनो हानाय जायाखै। बेनिखायनो सोरबाफोर सैत्य बसुमतारीखौ नुसनबायदोंब्ला जाहाथे खौरां हरो, बेनि थाखाय खावलायहरदों आरो सैत्य बसुमतारीयाबो जाहाथे गावनि न' फारसे गिदिंबोफिनो, गावनि फिसा फिसौखौ साननानै जाहाथे गावनि न' फारसे गिदिंबोफिनो, बेनि थाखायबो खावलायदों फिसाय सतेब बसुमतारीया। सोरबाफोर जुदि सैत्य बसुमतारीखौ नुसनबायोब्ला 9707323619 बे जानबुं नाम्बाराव खौरां हरो, बेनि थाखाय खावलायहरदों। चिरां जिल्लानि बिजनियाव बिजेपिनि गेजेराव दावहा। बिजेपिनि मददगिरिखौनो बिजेपिनि गुबुन मददगिरिफ्रा बुदों। दोलोनि गेजेरावनो फारागथि खालामलायनाय। बिजेपिनि बारग' एमएलए अजय कुमार रयनि मददगिरि सन्दीप बिश्वासखौ बिजेपिनि मददगिरिफ्रानो बुदों। बिजनीनि बिजेपिनि एमएलए अरुप कुमार देनि मददगिरिफ्रा बिजनीनि बिजेपिनि बारग' एमएलए अजय कुमार रयनि मददगिरि सन्दीप बिश्वासनि सायाव गाग्लोबदों। बेबायदिनो दोलोनि गेजेरावनो गोरोबलायै बा फारागथि जानायखौ सिगांनिफ्रायनो नुनो मोननाय जादों आरो बे फारागथिया दिनैसिमबो बिजनीयाव दङ, बेखौ नुनो मोननाय जादों।
हाग्रा बिफाननि मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ बिथाङा गोख्रों जादों गावनि खामानियाव। आसामनि गासै जिल्लानि DFO, रेन्ज अफिसार आरो गुबुन गुबुन हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरखौ आयेन बेरेखायै दंफां मिल खुलिनायखौ बन्द खालामनो थाखाय गोख्रों बिथोन। गासै जिल्लानि DFO, रेन्ज अफिसार आरो गुबुन गुबुन हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरनो बे बिबानखौ होनायनि उनाव जाहाथे बिसोरनि बा बिथांमोननि ओनसोलाव आरोबाव आयेन बेरेखा दंफां मिल थानो मोनबावा बेनि थाखायबो गोख्रों हुमखि होयो। नङाब्ला सोरखारि मावख'गिरि जायफोर बिथांमोननो बिबानखौ होनाय जादों बिथांमोननि हेंथायैसो गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो गोख्रोङै फोरमायथियो मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ बिथाङा। गाव गावनि ओनसोलफोराव थानाय आयेन बेरेखा दंफां मिलफोरखौ हमनायजों लोगोसे गासै दंफांफोरखौबो जाहाथे हमो आरो बेफोरनि सायाव रिपर्टखौ जाहाथे हरबाय थायो बेनि थाखायबो बिथोनखौ होयो बिथाङा। आयेन बेरेखा दंफां मिलनि अनगायैबो आयेननि गनायथि लानानै दंफां मिल बेखेवनायफोरावबो थांनानै जाहाथे रेड खालामहैयो बा नायबिजिरहैयो बेनि थाखायबो बिथोनखौ होयो। बिथांमोनहा GST होनानै दंफांफोरखौ लाबोदोंना लाबोआखै, गनायथि मोननाय मेसिननि अनगायै गुबुन मेसिनफोर बाहायदों नामा बेफोरनि सायावबो जाहाथे नायबिजिरहैयो बेनि थाखाय बिथोनखौ होयो मन्त्रि बिथाङा। गोख्रों जानायनि सायाव बिथाङा बुंथियोदि हाग्रानि दंफांखौ आयेन बेरेखायै दानफायनाया गोबां बांदों जोंनि आसामाव आरो आयेन बेरेखायै दानफायनाय दंफांफोरखौ आयेन बेरेखा मिलावनो लांनाय जायो। बेनिखायनो आयेन बेरेखा दंफां मिलखौ बन्द खालामनो थाखाय गोख्रों थांखि लानाय जादों होननानै फोरमायथियो। थाइजौ लांनाय ट्राकआव गोबां मैसोफोरखौ हमनो हादों। फिसा फिसा गोबां मैसो गासै 22 मैसोखौ आयेन बेरेखायै लांखुमानो नाजानायखौ हमनो हादों। चिरां जिल्ला बिजनी दलहापारा टलगेटआव हमनो हादों। NL 07AA 6909 नाम्बार प्लेट थानाय गंसे नागालेण्डनि ट्राकआव बेखौ हमनो हानाय जादों। आयेन बेरेखायै बा सिखावै मैसोफोरखौ सोनाब बंगनिफ्राय नलबारि फारसे लांनो नाजादोंमोन, बेयावनो हमजादों, जेराव ड्राइभार रफिकुल इस्लाम आरो हेन्डिमेन शफिकुल इस्लामा हमजानो गोनां जादों। मैसोफोरखौ गोबां खाख्रुब खुख्रुब लाबोनायनि जाहोनाव मानै मैसोआ जिउबो खोमानो गोनां जादों होननानै मिथिहोदों। बेनि अनगायैबो क'क्राझारनि श्रीरामपुरावबो आयेन बेरेखायै लाबोखुमानाय 12 मैसोफोरखौ रैखा खालामनो हादों आरो बे दायाव सानैखौ एरेस्ट खालामदों। मुङा फारियै रफिकुल इस्लाम आरो मेहबुब आली होननानै मिथिनो मोननाय जादों। बिहारनिफ्राय बरपेटा फारसे लांनो नागिरदोंमोन बे आयेन बेरेखा मैसोफोरखौ। थांनाय साननैसो सिगां नंखाय डक्टरनि दायाव हमजानाय रबिन्द्र चन्द्र नागआ जोबथेसालियावनो थैनो गोनां जाबाय। थांनाय साननैसो सिगां धालिगावनिफ्राय हमनाय जादोंमोन रबिन्द्र चन्द्र नागखौ। जुननि 25 थारिखआव धालिगाव बाजारनिफ्रायनो एरेस्ट खालामदोंमोन। आसाम काउन्सिल अफ मेडिकेल रेजिस्ट्रेसननिफ्राय एफआइआर होनायनि उनावनो बिथांखौ एरेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि उनाव क'क्राझार जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरनाय जादोंमोन। दा साननैसो उनावनो बिथाङा जोबथेसालियाव जोबथा हां लाबाय। बिथाङा फार्मासि सालायगासिनो दंमोन आरो थांनाय 40 बोसोरनिफ्रायनो सुबुंफोरखौ डक्टर बायदियै फाहामथाय होबोगासिनो दंमोन। दिल्लीनिफ्राय मेडिकेल डिग्री लादों होननानै नंखायै फोलानानै सुबुंफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दंमोन। बे दायावनो बिथांखौ एरेस्ट खालामनाय जादोंमोन थांनाय 25 जुनाव। दा बिथाङा जोबथेसालियाव जोबथा हां लाबाय। आसामनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जाय लाइमोनफोरा GNM नार्सिं, BSc नार्सिं, पोस्ट बेसिक BSc नार्सिं, MSc नार्सिं, BSc in मेडिकल लेबोरेटरी टेक्नोलॉजी, BSc in मेडिकल इमेजिंग टेक्नोलॉजी, BSc in ऑपरेशन थिएटर एंड एनेस्थेसिया टेक्नोलॉजी, डिप्लोमा इन फार्मासी, बैचलर इन फार्मासी बेफोर कर्सखौ लानो गोसो नोंथांमोनहा कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआव मुं थिसननो हागोन। कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशनआव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा उदालगुरिनि गलमा डेली मार्केटनि साखाथियाव थानाय नार्सारी कमप्लेक्सआव थानाय रयेल डर्स एडुकेशनेल कनसालटेन्सीनिफ्राय खौरांखौ लानो हागोन, जेराव फ्री काउन्सिलिं खालामनाय जायो। लोगोसेनो एडमिशननि गासै डिटेल्सखौबो नोंथांमोनहा मोननो हागोन। एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआवनो मावनाय बिथां निसा दैमारिजोंबो नोंथांमोनहा सावरायनो हागोन, मानोना बिथांनि गेजेरजोंनो आसामनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेफोर कर्सखौ खालामनो थाखाय कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआव दैथायहरनाय जायो बा लांनाय जायो। मोजाङै नोंथांमोना सुलार लानो थाखाय 6002589855 नङाब्ला 9101496080 बे जानबुं नाम्बारावबो खौरां लानो हागोन। फोरमायथिनो गोनांदि कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआव आसामनिफ्रायनो 200नि बांसिन बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा सोलोंथाइ लागासिनो दङ
आरो 200नि बांसिननि मादाव अदालगुरिनिफ्रायनो 100नि बांसिना बेयाव सोलोंथाइखौ लागासिनो दङ। एथेना ग्रुप अफ इन्स्टिटिउशन्सनि चेयारमेना फोरमायथिनाय बायदिब्ला जायफोर लाइमोनफोरा बे इन्स्टिटिउशन्सनिफ्राय पास आउट खालामदों बिथांमोनहा रावबो ओरैनो थानो गोनां जायाखै। बेंगालरावनो गंनै हस्पिटाल दंखायो, बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन हस्पिटालजोंबो टाइ आप दंखायो होननानै फोरमायथियो चेयारमेन बिथाङा। बेनिखायनो रावबो लाइमोनफोरा सोलोंथाइ लाखांनायनि उनाव बा कर्स खालामखांनायनि उनाव ओरैनो थानो गोनां जायाखै, बयबो गाव गावबागावनि आथिङाव गसंथानो हादों होननानै फोरमायथियो। बेनिखायनो जायफोर लाइमोनफोरा गोसो गुदुं बिथांमोनहा सुलाद लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।